खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी नारायणपुराव अनसाय बिथांखिनि आवथायाव मुलाम्फागिरिफोरनो चेक राननानै होदों। बाक्सा जिल्लानि नारायणपुराव 23 नं देहेरा बियाबनि सिंनिफ्राय 200 मुलाम्फागिरिफोरनो बिटिआर सरकारनि अनसाय बिथांखिनि आवथायाव चेक राननानै होदों बिटिआर सरकारा। मख'जाथावदि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर हालामाव रायजो जानाय गोरिब रायजो राजा फरायसुला फरायसुलिफोर आबादारिफोर फालांगियारिफोर आरो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ मदद होनायनि थांखिजों गोबां मावथांखिफोरखौ लानानै खामानि मावदों बिटिआर सरकारा। बेबायदिनो जायफोर आइजोफोरा फिसा फिसा फालांगि एबा गुबुन गुबुन खामानि मावनानै गावनि नखर सोलियो बिथांमोननो राङारि मदद होनानै गोख्रों खालामनो अनसाय बिथांखि मावथांखिनि जोहै बे चेकफोरखौ राननानै होदों बिटिआर सरकारा। बे चेक राननाय हाबाफारियाव मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बि खैरोम दैरोम 44 नं मानसा बियाबनि कोअर्डिनेटर एबा सापागुरिनि बारग' एमएलए हेतिस बसुमतारी आरो माखासे दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनैयो बेहाय दिरा ब्लक इउपिपिएलनि आन्दाराव आइ अनसाय बिथांखि बे हाबाफारिखौ लानानै दिनै मेलखौ खुंनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै 200 माने आइजोफोरनो दिनै बे माने अनसाय बिथांखिखौ राननानै होनाय जादों आरो बिनि गेजेरजों आसा खालामदों माने गासैबो जायफ्रानोखि अनसाय बिथांखिखौ मोननो हादों बिसोरो जाहाथे भबिष्यतआव गावगायनि आथिङाव गसंनो थाखाय बेफार बानिज्य खालामनानै बा जिखिजाया खामानि मावनानै दखान पाहार होनानै जाहाथे सोलिनो हायो बिनि थाखाय बे अनसाय बिथांखिखौ होनाय जादों। आसा खालामदों बिजों बिटिआरनि सरकार अर्थात प्रमद बर'नि दैदेननायाव जि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा माखासे स्किमफोरखौ दाफुंनानै दिनै रायजो राजाफोरनो होनायाव साक्सेस जादों होननानै जोङो बुंनो हायो। थांनाय 5 बोसोराव खामानि मावनो हायाखै होननाय बे नंखाय बाथ्रा। दिनै आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव बिथांखि बिदि रग निर्मुल बिटिआर बायदिसिना बिदि मिशनफोर लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। दा बैफोर मिशनफोराथ' सिगां हाग्रामानि 17 बोसोर सासन खालामनाय कालाव बेबायदि स्किम नोंथांमोना बधय खोनायाखैमोन जानो हागौ आरो बेबायदि स्किम गैयामोन आरो बेखौ प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायावसो बिटिआर सरकारा बेखौ स्किमखौ दाफुंनानै दिनै रायजो राजाफोरनो होनो हादों। दा होमब्ला जों बुंनो हायो बिनिफ्रायनो दिनै बिटिआर सरकारा मावनो हायाखै होनना बुंनाय बाथ्राया बे नंखाय आरो बिटिआर सरकारा दायो हानालागि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मोजां स्किम दानानै 35टानिबो बारा स्किम दिनै